नों मानो बिब्दि जालांखो? नों नोंनि देहाखौ मानो बिब्दि खालामना लाखो? आं जेबो जायाखैथ'। जेबो जायाखै। आंखौ जेबो जिंगासिनांगौ गैया। फैसा नांगौ आंनो फैसा। जौ लोंनो नोंनाव दं? गोसोखौ हमथा अरगें। नों जौ लोंनानै लामा सामा बिब्दि गोग्लैना थानो समाया। समाजनि सुबुंफोरा बिब्दिब्ला नोंखौ मा बुंगोन? सोरबा नोंखौ मोजां बुंगोन? गोदो समायामोन, नाथाय दा समायनांगौ जाना फैबाय। जाय गेवलां गेवथां बिबारखौ रानज्रिं होनानै आरो बे रानज्रिंनाय बिबारखौनो दै लुनानै बारग्लांहोफिननो नागिरदों, नाथाय बे बिबारा माब्लाबाबो गेवलांफिननाय नंला। बिब्दि नङा अरगें। बारसेल' बिबारखौ मोननो लुबैनाया नोंनि गोरोन्थि। बे बिबारा माब्लाबा मानिबा जाहोननि थाखाय सम जायियावनो सिरिलांनोबो हागौ। बेयो मिथिंगानिनो मायाखा। बेनिखायनो नों बारसेल' बिबारखौ मोननो दा हास्थाय। दे होमबा दोन। जोमै, फैदो। थादो, आं थांनोसै। गावखौनो एसे सामलायनो नाजादो। समाजनि सुबुंफोरजों आरो दा मिनिजासै। मोजां सानस्रिया जेब्लाबो देरहासार जायो। थादो अरगें।